खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गारा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुगोरलेले मोखांखौ लानानै साय बरायहरलायबाय आरोखि आं दिनै नै मा खालामगासिनो एसे दासो गाराङा लिरनो सोलोंहांदों आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंहा ग्रुपआ मैया माबायाव देवनपारायाव आं फर्म लायनाया लननि बेखौनो आं दा एसे फिलाप खालामदों आरो ओमफ्राय ओरैनो नामल' लिरनांगौ नालाय ओंखायनो एसेखौनो लिरबाय आङो ओमफ्राय बारा गुदु गादा फिलाप खालामनांगौथ' आंथ' उदायखाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ आं उदाया होननानै मिथियाबा खोन्थानाय जाबाय आरो उदाया होननानै ओमफ्राय आं एसे इनिखौ रोङो नामल' लिरनायखौलाय मानो रोङा जानो बयबो रोंगोन ना एसे एनैखौलाय ओमफ्राय नामल' लिरनांगौ नालाय बेखौनो लिरबाय ओमफ्राय आं बारा गुदु गादा फिलाप खालामनायखौ आं रोङा आं खिन्थु खोन्थाखायो आंखौ रोङो होननानै आं बुङो नालाय आं रोङाखौ रोंखाया आरोखि ओमफ्राय रोंनायखौ रोंनाय ओमफ्राय थुदो बिदिब्ला जाबाय जिबियामोन नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आं मा खोन्थानो हायो दिनै मा मावो ओमफ्राय खामानियाथ' आंना जाब्रबगौसो नालाय जानो होननानै जाया जाब्रबगौसो ओमफ्राय दा बेखौनो थलायना लिरगासिनो आङो गोदो लेखा फरायनायावबो माबाफोरखौ मा होनोमोनलाय एन्सार कुइसनफोरखौबो एफाग्राब सोंनाय फिननायफोरखौबो एफाग्राब मुखास्थ' लायाखैमोन खोमा बेखौसो मुखास्थ' लानानै लिरनांबाय टिबिलबो गैया आं बेयावनो लिरनोसै बेयावनो आराम थान्दा मोजां जाथारो माथो रुमनि मा बसुमतारी सरजननि रुमनि ओमफ्राय टिभिनि नोंथांमोना आंनि दरजानि बे गुदुंखौ नुदोंना टाइल्स लगायनो होननानै आं बेबायदि टाइल्स लगायनो होननानैसो हाहोदोंमोन आरो ओमफ्राय टाइल्सखौ होनो हाला ओमफ्राय खालमासि होनोसै नै सिखावफोरा बार नुहुरलायगोन हेलौ जामाय जोंनिमोन एकदम साननि समा थांलायबाय मोनानि समाव फैलायबाय बे मोनानि समाव आङो दसे गथ'फ्रा एकदम माबा माबि जाला लुबैयोना बेखायनो आङो फुसका बानायनो सानदों दाख्लै लाबोदों आरो आं फुसका ओमफ्राय आं न'आव बानायनानै जाफेराखै थेंख्लां एरिबो दंखायो नालाय बेखायनो आं न'आव बानायनायसै ट्राइ खालामनायसै न'आव बानायनाया माबायदि गोथाव बाजारनिया माबायदि गोथाव बेखौ ट्राइ नायनोसै आरो आनजाद लानोसै ट्राइ नायनोसै जालायबाव ओमफ्राय पुदिना एरियाबो दङ ओमफ्राय दा होनो गोसोबा होनोसै होनो गोसो गैयाबा गैला बेखौथ' आं बुंनो हाला नोंथांमोनहा आंनि माबा मा होनोमोन फुसका बानायनायखौ नायलांबाय थादो माबायदि बानायो खोरखि फांसै आंनि ओरै नायब्लांखौ फांसै आं नायब्लां बसुमतारीखौ गलांबायहाय सालान आरो बियो नै सालान जानोसै चाटनि बानायनानै जासिगोनदांलै ने जासिगोन जाबाय ना बियो मामि आया माबोरै बियो गिदिर बियो आय बिसो माबोरै थाव होबाथाय बियो बाबा बिरा बाबा जि मोजां बियो पुदिनाजों बानलुजों ग्रेन्डाराव होना लानोसै आरो आं मिक्साराव बायनानै एवनानै जानायनि हुदा गैया होमबाबो आं थेन्थ्लांखौ लाब्रा दोनफैखायो आरो आंहा हाइ प्रेसार दं नालाय ओंखायनो थेन्थ्लां जानांगौ होननानै थेन्थ्लाङा थैनि थाखाय मोजां होननानै सोनानै दोनो आरो आं लाबोनानै थेन्थ्लांखौ आं जाबाय थाखायो सम ओमफ्राय ओंख्रिफ्रावबो होयो ना ओंख्रिफोर ओमफ्राय जेनेबा दाउजों आलु ओंख्रिफोर गोखायाबो एसे खारनाय गोखालायनो गोदैयाबो एसे दानगारनाय बायदि फुसकानि सुपआ रेडि जाबाय आंनानै गोसोम फुसकायाबो ओरै मोननानै रेडि इसिबां एवबाय आरो आं बारा बुरजा एवासै ओमफ्राय दंबावो आलु बाथोनाबो ओरै नैबे सिङाव दंथ'यो र' कुकारा गेवथ'वाखै सिफ्लेबानो जाबाय मोनबाथाय जानोसै हौवाजों जानाय बादायलायनाय लाबोनांगौ मालाबा फैनायानो नङा खोमा बियो फैनोनो बायो मालाय बोरैबाथार मालायफ्रा बेसे हौवा हिन्जाव भिडिअ खालाम बेसे गिदिर इउटुबार जाजोब्बाय जोंना हौवाया हले बायो ओरैनोबा हले मोगथाङाथ' मोगथांखा ओमफ्राय ओरैनो जेनेबा मबाइलाव नङाबा दाउनिया ओमफ्राय मबाइलावबा दाउसा मावरिया दा बाराबा एरनायखौ खोनाबा रायबावगोनसै सिरि रायखोमाबाय आङो आंनि फुसका बाथोन सुपआ जाबाय रेडि जानोसैलाय गथ'फोर फैदो जानोबा जानाय जर
Suba gosadराय जादों बे बबे आरो भाजा इलाय iyo हाथायनो हायखांबाय दे marasi marasi Mesti gugun beda lah. Aku banget. Bisa saja. Ăn rồi mà đã được. itu cười Thằng ai cứ cười rồi. ăn thôi cứ kìm kìa ai già là vậy Gosatina. ăn có chữ già như thế này Đơn. Lại ra 10 lần rồi. Ăn cả đời đấy. Mà bà mana mana hati ni memang keren hai. Lokal jarang mulai. Ibu radra jaya. Supu isi lang biang bandu isi lang biang isra mantu sih. Alu ko ang kam zan sih ma badang. Ma mencuri si beri dang kam zan aku dah. Alu butter putul pada lo kadam sih. Kam atu mun kabai. Namanya namanya apa itu zamannya? Bye bye sampai jumpa di video ko isaw ko sabay nangtangmana video ko sabay sinana gosso gorboni tam ko sanay tabay ara nangtangmana last sim nay yung laon na video ko sabay subscribe kalam ke ba subscribe kalam lang da ko no bungay bye bye mbang bye bye no de mang de Bye bye. bye Bye bye.